Puliana ani mung Samaria borok ani para hangke Kandram gana Mongol Chandra para ang tini tamni bagai media o nukjangnani nangkha tamni bagai himale sal kisasa sekang जों नुखा सिनि एटिटेबनि रनजित देब्रमा कक हामे सिलजामानि तामनि बागै कक हामे सिलजागा सिनि टिवाइपिसनि प्रेसिडेन्ट अनन्त देब्रमा न अब जत लुकरक संगा हामे बवान सगै दंमानु हाबेनो जों हामे सामुं तांनानि थांया जों हामे बुखाया जों आंखे पारानो दंग आं ताइ सुरिवो अर थाङै सब सुरिवो जों काइटनि कक पिरो Bobo sana ni ko dia oba ani personal ব্যাপার oba ani family ni ব্যাপার inke botang ngi oma ge ko hamesel jawi saga obo belai nu saya TYPC ni bo ang president bridok ni inke bo oro TYPC ni ke khobor sadi TYPC ni bo khobor saya buini personal no buini family ni khobor no se bonang jagai sau obo belai khino saya abon khajan lukrok Oma haikok hame samarok no ang simi saja gya hne ang maniya jo to ma haikok hame no baksa sini lukrok bo khna tok ja gyang tong khana baksa ba hame wan chugui tong khana obo kentu ba oma hai saman dok belai no saya kaisa na hamya tai na thakiklai kok saman no belai no saya oma ke sung oma hairok no mangse nai tugui salai tong khangke sini do pharok bufur thangsang nai bufur sung yok sinai o hani जों बुफुरु सिनि खाकजमा मानसिनाय बले महाय हामेरो मांसनाय तुगु साइ दङ जों त कुनु सामुं हामे खलाया यां सिनि प्रेसिडेन्ट बिनि बिहिक दङ आनि बबु साइ दङ जों बा कक सिपिरो काइटनि ककनो सिपिरो जों सुरिवो दफानि बागै हानि बागै जतो सारा तिरप्रानि बागै जों सुरिवो सिनि दफाराव यक समा मानसि दं सिनि दफाराव काहाम दंसिदों हने जों सुरिमानि बतांगयासो Tini wakok hame siljaga abono no ang bono swngnani musungo tai sanani musungo ni ang tini media o nukjagai kok sao tamni bagai himale TYPC o bo khoroksa bo inviting si bono meeting o nungitlang thango bo advisor buya etitiam ni Ronjit Debram bo advisor kroi bini bumung bo kayako bo selandar khajegya ko enke bo tini o dophani leader singai tongkhanga sak Botini leader ni kok sadi sini do pharok bahake muthang jagnai bahake phiok jagnai sini tipraha bahake kemai tongkha जों bahake satok jangmani yak ni yognai sini bororo kobang ma maima jaya nokri hukuroi ma poria ama hairo kobang ma tongo moti rong tei bo sanani nango buni family ni engasa botangi sanani kalakha obo khorsa leader ni tomungya obo leader ni kogya bo khoroksa Ronjit Debrama bo shikata borok tini oshikata ni koksi sasiwo aboni bagino khazani lukurok oma hai leaderok juti sini tipra ha tongkhe sini tipra ha do pharok sini do pharok tebas komonna digi thanai tebas seng kleknai seng tabu bo yok saimangla oma hai leaderok ni bagai oma hai leaderok seng kam hnei wan choknani ya aboni bagai seng sinani nango tai busina nango oma hairok जे Ronjit Debrama kok samani omo thaise pana ang bisat bukhaya epsa bukhaya khajani lukurok norok bisat ta khadi mohai kok rongno omong kha selangma singsa kok naslema singsa kok botini leader hanganga leader ni kok sanani nangmani buni family bo jaga hamya tong bo jaga saya tong bo jaga khalai bo jaga bilai bo jaga buita munglai obono sanai tuguis bo sawo Mai masaya tongmarok sini do pharok nok krima tongmarok ko bosusi saya nusnugya tini tai sanani musungo ang sini tiprasa do pharok no sini bukung pararok no tebo kobang ma tongo sini tiprasa jatiro sini bukung pararok buni jati be kaijege tongo bo abo hairok no ke tangi nugya tangi saimeya sini tiprasa bo songrok buni jati be kaijege buthar jagai tongo Kelsin buli buthar jagai tongo rep khaijagi buthar jagai tongo buni jati bai sini do phaklagai tongo omtrong ko botangai saya dini sing kaisa kaitoni kokno piro kaitoni kokno suriwo botangai mutrong khe ekhragi sanani na aboni bagano sing tabo sini president bo bihik tongo bose sanani odikar tongmani te ang bo busai tongo bose sanani odikar tongmani
haipano sung bihik busai jotona mili wise sung surilai tongo omo sini bihik song busai song puno hunya bini bo hunya sung surilai tong ka hangke kai to ni kokno suri mani kai to ni kokno samani obo ke bo phana abo to khaya sung sini do pha hamna bagai sini do pha thangna ni bagai omoni bagai se sung suriu kai to ni thani sing ya pharo sung kaisa ishorno to bisa khayo abono tebo bono sanani musung Ranjit Debra mana asuk borok sikoni kongno bota sateng borok sikoni kongno sutini saitong siu bini lidan ni kongno botu bulia khazani lukurok norok saimama kena botamo sungna suk kok hamya siljawi saka omai kemang su buni kok hamya rongno sini dofani kok hamya rongno diprasa bosong rokno boma ke rutubi kok saitong ke sin dofar bahake yok sama mancinai bahake sung thangsangi mancinai जों बाहागिया बुनि बो साबाय रेब खायजांमानि जागानि योगै मानसिनाय सिनि दफारक हायरंमा सिंसा मासाया मानंगिया न करि हुकुरै अमा हायरक न ब नायतुगै कारिया दिनिओ सिरा कक हामियामा साप्लाय दङो बाहागिया जों थांसां मानाय बुनि बुखाव माहायकरै आबनि बागैनो जों दिनिओ अककन सानाय निने आं मेडिया मानुक जाखा ताखुर बुखुर खाजानि ताखुर जों तिप्रासा दफारक यगनानि हिंगे जों थांसा अंगनानि नांनाय बुनि जाति बाय जों काजागिया अंगनानि नांनाय जों तामखे सिनि बुखावा जों तिप्रासा थांसांनानि हिंगे जों जतन कक एकना नांनाय याप्रि बाक्सांना नांनाय याग्रं लाइमेन थांसांना नांनाय सिनि नाहार मुं थांसांना नांनाय आबनि बागैनो जों बुनि बुसाबाय ता फेमलक जाक्सिदि ताइ सिनि जाति रकनो जों निजिरा हामियाता सालायसिदि अब ईश्वरबो साजागिया अब ताई बरं मुनसुरब सिनि दफारबो साजागियांनाय कक हाइमे सामारक अब ईश्वरनि थानि माजरासि दंगो ब खरकसा हिंदू ब ईश्वरनोसो मायाखो ब खरकसा मताय सुरिनाय मताय खुलुमनाय सिगु रन्जित देब्रामा बस बाइबेल पटकै तंखा बिना बाइबेल गोबां मा बुइफेन ब साजागाना बथ बाइबेल काहंगा नायना निंगे पयना निंगे बाइबेलनि सोमोन्दै बसिया बुइबेरक बाइबेल पट सादिरकनि साजागाना ब इंगे बाइबेल गोबां मा दङो गाहामबो दङ हामियाबो दङ अ संसानि गथमा गाहाम बेबाक मा पाइनो साजाक दङ ताइ सिजाक दङ ताइ जों एलमबा गोथाराव जों परिखा गोबां मानो दङो अमायरंनो जोंबो ख्रिस्टान खरसा जों ईश्वरनो सुरिनाय जों अमायरंनो बाइबेल फिलिनायके जों बेबां नुनुगौ जों ताङै दं सिद्रा दंनायबा जों ईश्वरनो मानाय रकबा बाइबेल दङो गोबां मानो सिजा नरक खा गाहामुंदि खा थांसांदि नरक याक बाक्सांदि अमायरक नरक नाकाललायदि हामे केबा हामेता सालायदि ता नासिलालायदि अमायरकबो सिजाक दङो हापेन बतिनि नासिले मानि फुनुका ताङै बमा हाके फुनुनानि नांखा आबनो जत ताखुक ताइ बुक जनो सानानि नां महायरक ता फुनुकदों रन्जित देब्रमा बनि अब बरक सिकनि कक्ता सातुं ब टिवाइपिसिनि प्रेसिडेंट बुया एडवाइजर बुया ब खरकसा इनभाइटिन अब हाय ब मीडिया रकनो नुंगै सम्बादि सम्मेलन रक ब खाइमिया अब खाइने निंगेसिनि प्रेसिडेंट अनंत देब्रमा बसे सम्बादि रक सम्मेलन रक खाइनेनि मीटिंग रक खाइनेनि बिनसि दायक्त ब प्रेसिडेंट सामुं जुदि ताङै माय आंगासि टिवाइपिसिनि ब इनको वाइस प्रेसिडेंट क्लाङैनै ब सामुं खाइनेनि केन्दुबा ब तिनि सामुं ताङै दङ दफानि बागै ब्लक कमिटि खावै दङ गोबां मानो सारा त्रिपुरा गोनाङै मिटिं खालाय दङ ब ताङै प्रेसिडेंट तंतु तै अर बिनय देब्र मानो वाइस प्रेसिडेंट लगि तैनै सामुं खालायने आगकनाय नि ब सानानि खालायबा ब माय साइमियाब्लै ब खरकसा इनभाइटिनसि रन्जित देब्रमा अब कुनु दिन फन ककलङै मिया सिनि प्रेसिडेंट तङै तै खरकसाना सालाकनानि अमाहाया ब ताबुक सिनि प्रेसिडेंट ताङै माया सामुंनो थाङै मालिया हिमि मालिया मिटिं खाइमिया अंगासे वाइस प्रेसिडेंट फन तैनै वाइस प्रेसिडेंट फन तै सालागै खलायगेरासि दिनि ब सानानि ब त तिनि मायेंया ब तिनि खलाय दङ अ सामुंनो आंबो ब्रि रंनि प्रेसिडेंट नङै आं खलाय दङ दफानि सामुं ताङै दङ आं तुबु सुरिवो जागा जागा कमिटि ब्लक कमिटि ब्रि रकनि खावो सला रकनि खावो यो दंनि खावो जों मा आगे सारा त्रिपुरा ताबु कमिटि खालाय दङो जों ताबु बसगाङो चिनि ब्रि रंनि वुमेन्सनि जों सम्बादि सम्मेलन खायनाय जों प्रेस मिट खायनाय जों अब डेट 10 ताबुक सालायको अल जों मिटिं आसुगै कयजना जों एजिकिटिभ बदिर
meeting asugui sing salainai sing apro media rong khoborinai sini 6 tarikobo sin TYPC ni sini sela bai buri baino sombadi সম্মেলন tongo press club ong nai abono joto khajani takuk tai bukuk jong जों अम हाइलिदारक सिनि तिरप्रा तंखां कले जों कमना तेब दिगि थानाय तेब कमाना दिगि थानाय जोंबो उनुक्तिंना निकगया दफा साबजंना निकगया अम हाय रंजित देबरमा निकबले जों जलिउइमाया सिनि सामुखलाय दे जों खलायनो थानाय बर ताकेबें थुं तामनि बागै आं अ क्वाटार सिनि अनन्त देबरमा प्रेसिडेन्ट नगा आं तामनि बागै फाइसुरि पानि नाका आं खरसा इमांगो साजागो नों बनि शरीरक हामियांगै दंखा नोंबोना थाङै सुरिदि ने आं साजागो आप्रो कोन TYPC रो करिखो 2012 आं फाइक्या अर इंगा आं सुरिव आप्रो बनि आसो बुआ थै फाइ दंमारो बिनि बखरो बखने कक दंमारो बिनि शरीर हामिया बहक साजागै दंमारो आबरो आं साइमिया बिनि आमाहाय रुक दङ हनै आं खरकसा इमांगो साजाका नों अनन्त देब्रमा नै दंगानो नोंबोना थां सुरिदि बनि रुग्रक बेलायनो कटरङै दंखा हनै आं खरसा इमांगो स्राइमा सांगै आनो सापायका आं अनन्त साबो आं सुबिसिनिया तांया हनै आं मा हंगाफ्रो इंगा नों खुस खायनाय देहाय मानाय हिसाव इंगा सिनि पारागानानैसै आले इंगा आबोनि बागैनो आं खुस खायति खायतिके ब पारा तंगिया इंगे खुस खायनाय माने यांगो आगर तला दङो इंगे आगर तला आफ्रो आं नायथुगै फाग्या बनो सुरिनानै हनै तब इसोरनि मुंबाय बासिथों बाहाके थैबा जानाय नों बनो थाङै सुरि गांगाना हामनाय निसाव इंगे आं बनो खुस खायति खायति फाइ मालाय फैगा 2012 फाइ मालाय फैमानि आफ्रु बिनि सरि हामिया हायनो कक साइमे आङै दङ हायनो बहक सब्रेमां हायनो बहक साजगैने बहक रमां दङबो सारा दुनिया पाइबे सुगा नायजों माने गुवाहाटी थांगा शिलंआव थांगा बेलुर पारार पाइबे खे हामिया इंगा आं बनो आंत नोंबाय मालायनि नि फायने आं साबायगा इमांगो साजगै निनि सरि हामिया बेलायखानो हनैनाय आनो इमांगो साबायगा नों सुरि जाना नाङाय दाबो ईश्वर ताम खलाय आं त हामरिमिया आं बरं मुनसुसि ईश्वर जा हामरनाय हनै आं बन साबायगा बसाजाखा आव सुरिदि नै इंगा सुरि लागा जों आदिनो पुरा हपुंग्लांसो सुरि लागा के बिनि जे साकनि रुक दंमानि हपुंगाया साक बक पाखा एकदम हे गोपावैनो टाइम दिनो के बिन सरि काहा मंगै थाका ए आबोनि बागैनो गोबां मार आं खरस खायनाय जाका ब हामलिया बिहिंनो बिनि बें बय बुया परिमार का थैनाय गाहनै हिंके आफुरके ब हामकाता हामोने अकक साकाता ब आंबा थैगामु बले नरक फायाके नंको नाहादे आन बिहिंनो बें बय बुया परिमार बाख्या नों फाइसे बाजिसिओ ने आनो साका हिंके आपुरिन सिमिके क मदे आं सुरि पायो इमांगो फुंजागो सुरिया तंगैमेया मदे दफानि बागै सुरिबो बिनि बागै सुरिबो बिनि फेमिलिनि बागै सुरिबो जतनि फेमिलिनि बागैबो सुरिबो जे बुयरबो फाइने आनो साबायगा आन बागै सुरिदि बं बागै सुरिबो तिप्रा हागोनांगै सिनि दफारक दङ सिनि दफारकनि बागै सुरिबो ए अमाहाके सुरिते तावखानो सुरिवै दं खता आबोनि बागै लोकरकनो से बरकनो आं बुसिरिनानि बागै अकंनो मा सासिओ बाक्सा बुसि आंगै हामियारक वानसगै दंबाय खाना हामियारक फनो साइ दंबाय खाना आमोनि बागैनो आं अमेडियाव नुजागै मा साका जों ताङै हिमाले जों काइटनि बरक जों बुनो नासिलानानि कगिया जों बुनो जलिनानि बकगिया जों सुरिनाय बरक हायबानो तिनिओ जे रंजित देबरमा महगे कक हामे सिल जामानि सिनि प्रेसिडेन्टनि उपरे अबनो आं उतरनानि हनैनो आं मा साका अमनो जतन लुक्रक सिसितों हनैनो आं तिनि मानुक जाखा नरक बुसिबादि ताबुक आं काहामकेनो साइखेनारिका इंगा 2012 सिमनो ताबु पन्त आं सुरिवै दङ आं मयदे फायो आं पारानो दङ अर फायने आं सुरि पायो काइसे सुरिमान नक रुम नाखा अजागा आं फास्टिं रक दङै पट्टि रविबार पट्टिता शनिबार अमाके आं फास्टिं दङै सापुं फास्टिं दङै आं सारिको 6टा 7टाको फास्टिं सोबायो हाके जों सुरिलाय दङ दफानि बागै दाइ बिनि बागै आनि फेमिलिनि बागै अमाके ताबु सुरि दङ जों अमनबो हामिया सामानि बेलायनो साया बेलायनो बुखा दुखु नांखा आबोनि बागैनो आं मेडिया नुजागै मा साका सिनि प्रेसिडेन्ट बाय दङ नि सामानि जाव नि सामानि
Obo mokol bai nida nukha. Nukhangke porman nuthung. Obo joto lukurok ni thani no bo porman ma phungnai sino bo jaga tongkha bo jaga sakha जों oro susu suriwo जों mahai tong sitra tongya ang paras tongo bo judi sina busakango mahai ke tebo sai tongkha ke जों manhani kes nani baidyo ngnai abono binokok samarono boro sai nathung omo belaino saya osungno jotono sawoi jotono khulumbaika sini lukuni khajarokni takuk tai bukuk songno